Sans gila kalau nih kunci bener kenal apa deh? Lo bisa lah deh. Tiga juga nih beri bulan lagi. दलंनि अबस्थाया नाय माबायदि बेसेबां गाज्रियाव दं अब्लाबो लागावथारो जोङो बिदिखौ जों गाब्रबलाबाय नायलांबाय थागोन आन्दायखालांबाय थागोन लाजा होबाय बिसोरनो जेबो नङा फेब्रुवारिनि 25 खाथिनिलै दे थाथ' होमबा थाथ' जेबो नङा थांबाव नांगौ थांसै दा जोङो जानायानो जा जाबथिंबाय था एकदमबारे जाहैनायानो जाहैनाय दा जों ओरैहाय मिजिंमोननि थांनि बाङालिपारा थांसै दा जोङो बिसोरनाव होना फैबाय लाइजामखौ बिसोरनाव होखांलायबाय दा जों थांलायनि बागानपारा नायलांलायदो आरो सोर जुनुखौ लोगो मोनबाय लामायावनो जायनो लाइजामखौ जोंनो होलांसै आरो ना दा बिसोरनाव न'आव हाबफैलायला बिदिनो होबाय फेब्रुवारिनि 25 तारिखआव दा बागानपारायाव लोगोफोर दंबावो होलांनोसै आरो पुलिस बाइक लाङावबो होलांनोसै थांबाय थानोसै सोरनिया मोनगोन बेयावनो होलांबाय थागोन लाइजामाव सफैबाय नालाय हाबलायसै आरो ना सफैलायबाय सफैलायबाय फिसानि न'खराव हाबफैलायबाय आरो एसे खामानि जोंना नायनि माब्रै दङ ना मोजाङै दंना जाखांबाय मा ओंख्रि जानाय नानि दे मोजां मा नाम बाबुना मसाइ बरिया जिरायलायला दे दा इयाव गांसे होबाय लाजाखौ इयाव होथ'बाय आरो जेबो नङा इयाव होबाय गांसे दा जेसोनो होखांबाय थांलायसै दा ओरैहाय मिजिंनिखौ लांसै दा थांगासिनो आरोना गांसे होबाय लाजाम होबाय आरो इयावनो गांसे होबाय लाजाम गांसे होबाय बिसोरनाव दा जायगायाव गैयानो आरो ना कलेज माने मादार फादार बेलासिफोर थांसै गांसे होबाय आरो दे होमबा दे थाथ' जेबो नङा थांसै ओजोंहाय ओरैबो फैबाय नंगस्ति बागानपारा बिथां आदा गरम जै बर' हारिनि जै जाथों गोजोन होनथों दा जों सोरनाव हाबलायनोसै सोर दं आसल दे सोर दं बरिया
बिरग्लांबोदों नोंबो बिरग्लांबोदों बिरग्लांबोदों बबाव थांनो जुथा लंपेन्टलाय औ आं माने गोजां बोथोरनि बिदि गानखाना दङ बोराया आंलाय सानदोंबा बहाबा थांनो लागा एखेबारे बुंना सिखारनानै आरो फैखाना आरो उन्दुफिननानै दासो सिखारखाना साइकेल दोनथ'नांगोन नामा होनदां दोनदो दाना जयै बहाबा दोला लांसिगोन दा जोङो बेखायनो थांलायसिगोन आरोना जहैनो बावदागुमै लानायाव थांना फै नांगोन हेइ आं जिलै इदि जाबा खरा स्टाइल मालै बेथ्थेनोबो गोजांदों रायजोफोर गोजांदों आलौदों आलौ खेबदोंलै मा फिल्म मोनि आलौदों जोबोर गोसाव ओरै बाबा दा जों ओंखारलांनोसै थांलायनोसै आरोना ओरै थांनोसै जायखिजाया जमानो दा दाबसे जायगायाव थांसै मिजिं सोरां मोनाहानाव थांगासिनो दं नङाबा बिगामा दैनिफ्राय गोजान लांना फैनांगोन आरो ओमफ्राय माथो न'बो होख्लायगासिनो खोमा इसा नङाबाथाय थांगोन न'आवथ' मानि मोनबानायसिगोन न'खौ Hei, mau buat bawa lagi asli. Kawan sih dah jom, kasih no. Actually dah jeng no shopi lagi no kursiau, hablain sih dah na. Naik dua biaya serani no kur, hablain sih, nih mungkin no macam shopi lagi, happy lagi na. Nunggu dah balik kasan dong. Boleh yang lepakan sekali sini. Aja bungla. Ramon, Bung. deh, iya mah deh, iya. Bisa baju pun kalau fakir. Deh, akai. Hei, siang furainya, pada dong satu gak kena tagraya. Kisah masih jibo sana, iya akainya. Samro lebih berat, gede. Maba bunuh siapa dompang kejojo juga, karena mana lah. Dah kan orang maya tapi ada dah. Dah mesti apa kamu? Ada slow motion jad nama deh, ada rally nih siang maya sunjung jad. Slow motion. Oh rally nih, cuma aja milih gitu so. Asal slow motion lah. Oh iya. Gusu di mana wih keperasaan itu. Sudah ada lagi tahu sudah na, aku karena nani. Thanks down no question na. Kita jangan question pasal dong, sebisa tambah. Masih baik, lah jam mau. Jangan tanglai sini lah. Dia lalu lah sini ada. Oh. Bifur sih boleh ya, angin sih bukan terlalu. Hei, mana saja sarung terora, asal gue guru peran sampai mana sana udah gede. Nah. Anak suka nama. Ada suka dari sisi Kondi holane Allah tamar deh. Cari saka kari jehun lunjane. Udang sih komentar kan. Soma sopo kerja sih mensigar. Singraw थांबाबो गल बिला बेसे गोजान जायो? खाथि गल बिलाव थांना फैखाथारनोसै नामा रामबालाय? गल बिलाव थांगोन. दा लोगो मोनखागोन इखो. नै जोंनियाव बायदांलासिनो दखानावबो लांजागोन. नै दा न'खराव एसे माबा होनसै माथो होनसै
थांसै ओमफ्राय जाथ'लायबाय Ai thằng Dung xin Ờ, dậy. để thằng để Ờ. cũng gặp nó lung sao vậy lung sao vậy ta để थांसै आरोना दे मादै दे để थांसै माथो जाबाय आरोना दे आदै आरोना दे गुमै थाथ' दे थाबायबाय था बियामसो मा बियामसो मोननो गोनां गोरा जानांगोन ना बाय थाबाय थांलायलायसिगोन बोरै बोरै जानो दे दे Romano. थांसै थांसै माबा बाइकनि बिराद बाइक गिदिर दं आसलथे एक्सुवेलि बहा थांनो नागिरखो Actually बोरै बाथा लागाव खाना बोरै माखायाव आजै बुंथ' होमबा थांगोन जोबोद नोंसोर मा होनदोंमोनलै ओरैनो होनदो इथिनो थांनायानो फै नोंनियाथ' इयाव गैथ'ला बरिया बरिया सानैया उन उन फैबाय दं सानसेयावनो खामबाय एक लाइन ऊपर का बोल वही बगे आगे जब बोल पहले पिछोट नम ओसर होदो ओदाय इनके आलाय इनके साइड की तारीख में के इसी तारीख Masumano. कार दा दे बानसि मोना दों ना न'नो बैसागुनि सोरा मानसिला खरा देखासिनो जाबाय थानांसिगोन दा खानि बियामजो माबा माबि मोनजोबसिगोन ना नालाय गयखौनो जाफेरामोन आं बियामजो सानै मोननायनि खुसियावनो जानोसो मोजां नङाबा बियामजोमोननि आखाइनिफ्राय मोनजानाय नङा ना बरिया बेनो जाग्राबो जानांगोन माजे माजे कन्ट्रलसिम थांलायसिगोनलाय लासै लोगोफोर जालांलायसिगोनलाय थांना फैनि थांलायनोसैलाय ओमफ्राय गल बिल फारसे गल बिल जमकिलिया जम gila masak apa kira ini बोरै माथो बोरै मागोनि थांसै दा जों सानबाय थांसै आरोना फेब्रुवारि ओंखारलायबाय गासैबो फारि फारि एकदमबारे बुंना होबाय थांसिगोन नै गासैबो फैजोबबाय आरोना एकदमबारे गाखोसिगोन Baza mau bisa siap sampai sana langsung. Daulan ya, daulan nih, cinggur kenang nenek.
गारि फैनानै आरोना दा साबाय Masih nang mau masuk. दा जों थांसै ओंखारलांसिगोन आरोना जों दा हटेलाव जाखांबाय थांलायलायसिगोन ओंखारबाय जों दा हटेलनिफ्राय जों दा थांसिगोन आरो दा जों थांसिगोन आरो ना फैदो गैया नै नै जों दा ओंखारबाय थांसै जाखांबाय लोंखांबाय मा नांगौ मा नांगौ आरो wah mak tukang guru sana di sekolah yang gelilai wah Filebe ada orang lain daulah nih kemarin pun daulah जागोन दे थाथों मायाव थांनोसै ओमफ्राय दा जों दे होमबा दे गन्डगोल जागोन बिदिनो जाखादों ना खर' मोननाय आजिखालि नङाबा जुगानो फैबाय दाना खर' मोननाय नङाबा जाथारा आसलथे जुगानो माबायदि जाखोबाथाय मिथिगौ आरो मावबाय थादों नामा दे होमबा কি নাম নাম কি Tiban. Tiban nggak kangkaian apa antar sampai ini kembali Ekson nang Ekson Korea dia ini Romen apa yang kemarin ini Nani orang dia? Nani? Lu kok pikir hayo? Gimana kalian nih? Agun di Baro hari ini pusis deh mbak Dubuti Bazar Dubuti Bola lagun dong संसारा बोरै सोलिगासिनो दं मासै संसाराथ' सोलिथ'वाखै माने एसे गेप्स थादों जोंनिया नोगोरखौ संबायना जागायसिगोन साननैसोनि उनाव जागायसिगोन दे होमबालाय मानै मा तान जानायावनो दोनखासै गुदुं गुदुं फुदुंबाय बाजैनि खुन्दै गुलायनाय एखेबारे देन्जारखा फिसा गथा जाबाय मैसो गाइखेर नङा दे बोरमा गाइखेरनि मार गोदैखा सिथाबलायनो गुस्थि सुस्थि देन्जार बुस्थु मानि दिन हायो दे थाथ' बाजै थाथ' दे ओइ मा खालामनाय आसलथे सिनायखायो दा
नै मुन्जुनि हौवाया नायलाय मुन्जुनि हौवाया नै इनो आरोना इनो दा लायजाम होदों मुन्जुनि हौवाया इनो थिगैनो थांनो सासे लोगो दंबायो बे सासे लोगोनाव होनोसै मा बाजा थांसै नै ओंखारलांसै न'निफ्राय माबोरै खबरा? खबराथ' दङ आदसा बिदिनोसै आरो खोमसि जाबाय माथो ना? खोमसि एकदमबारे फाथ' आसलथे मा खमा जिग्रु खालाम गोजांनायावलाय हाबाब सफैबाय दा इसोरनाव एसे लाजाम होनांगौ लांसै आरो गांसे मा सोंदों आनै ए ओंख्रिफोर गैया नामा दे जायो थेला गारि मोसौखौ बारबानो मोननायसो दे थाथ' नामा आनै थाथ' आमाय नै थांसै दा जों ओंखारलांसै आरोना थांदो दे दासो आंनि न'मा देन्जार मोनाबोबाय दा ओरैहाय गैला आरो बाय